साइज नुगोना नुवाखै फैलाखौ एसे सिगाङावसो बिराद मोसालांबाय आइजोफ्रा बिराद मोजां मेथाइ गोजामथार मेथाइ बियो किन्तु एभारग्रीन थैनो रोङि मेथाइ दा ओरैबायदि समायना रमायना मोसालांबाय बे मोसाग्राफोरनिनो सिगांथाराव सासे मोसानायखौ मेगन खेबदोंमोन आं किन्तु खोथाया जाबाय मा मोजां नायबा माबा खाफालाव सिन्दुर दङ बहा मोननै बाद दोननानै खर'निफ्राय बाहेर खालामफिनबाय आं बावबायसो आं सोर सासेयामोनथाय मेथाइआथ' जोबोर ओंथि गोनां आइजो नोंथांमोना बेसेबां गोसो होना खोनासंदोंथाय बर' आइजोफोरखौ लानानै रोजाबनाय मेथाइ आइजो जों बर' आइजो हारिनि गोदान जोहोलावजो आइजोनि मान हारिनि मान जेरावबो गोसार होगोन जों हाजो हायेन होननानै बुङो किन्तु मालाबा मालाबा आं गासिखौबो जोबाखै दे खायसे जोंनि बिहामजोफोरखौ आइजोफोरखौ माबा 6 मास जास्लाबि गावनि गथ'खौनो गारनानै जों बायदि थाखा गोनांजों खारफालांनाय ओरैजाय खोनायो आरोखि दा ओंखायनो सोमखोर बर'आ नोंथांमोननि आफादगिरिया आंखौ दाखालि फन हरनानै बुंहरबाय दे सारा फैनांगौलै 21 तारिखआव जोंनियाव गेजेर बिजनियाव होनबाय आंनाथ' बावलायलाङोना बिजनि सानदों आङो फानबारि बिजनि उनावसो गोसोखांबाय गेजेर बिजनियाथ' जों गामिसो सानबाय आङो जोंनि जायगानि आं बाय मानो थांनांगौ जोङो 21 खालाराव फरायसाफोरखौबो लेंहरदों गार्जेनफोरखौबो लेंहरदों बे गार्जेन आरो फरायसाफोरजों सावरायनांगौ माखौ लानानै सोलोंथाइखौ लानानै आरो जोंनि बिमा बिफाफोरनो गावबागावनि गथ'खौ माबायदि जोथोन लानांगौ समाजाव जों माबोरै सोलिनो नांगौ जोंनि समाजनि माखासे बेले बेजेफोरखौ लानानै सावरायनो फैनांगौ होनहरबाय आरो नोंथाङा बै जोंनि माबाफोरखौ सेंग्रा सिख्ला छात्रफोरखौ थिगसे रायनांगौ जाबाय आं दोङो मानो रायनो माने आजिखालि जोंनिया छात्रफ्रा उन्दै बैसोआवनो सेंग्रा सिख्लाफ्रा उन्दै बैसोआवनो जौ लोङो सिगारेट सोबो डेनड्राइट जायो गान्जा सोबो सोरबा सोरबा माबा मोनसे ड्राग्स जायो ओंखायनो थिगसे रायना थांनांगौ जाबाय आं बाय नमस्कार आं रायालै दा बेबायदि रायैनो लामाफ्राव जम जालाबायनाय जाबाय आरोखि आङो आरो लामायाव जमबाबो मोनैनि दानिया बे सेंग्रा सिख्लाफ्रा आंखौ ससियेल मिडियायाव जमो आरो सोरबा सोरबा बुङो बे फैलानिया गावनि फिसायाबा बेसे मोजां मालायनि फिसाखौ रायबाय थायो बियो दा बुङो आरो हिनजावफोरखौबो बुङो नालाय आङो बै माबा फिसाय थाखानाय गथ' गोनांफ्रानो मबाइलाव माबा सिन्दुर खोमोरनानै रिल बानायलाबायनानै ओरै मोसालाबायो बेफोरखौबो बुङो नालाय बै हिनजावफ्राबो बुङो आरोखि फैलानि हिनजावाबा बेसे मोजां नङाबा गावसोरबो गोसोथोलायनानैसो हाबा जादोंनो ओरै होनना बुङो ओंखायनो आङो एसे बेफोरखौ माने बुंनायफोरखौ गारनो नागिरग्रा जाबाय आरो बुङाबाबो जाया बुंनांगौ जायो आरोखि दायथ'बो दं नालाय दा जियानो जा मोनसे ओरैबायदि मेहेरगोनां हाबाफारि दिनै दख'रा आफादा लादों आरो बयनिख्रुइबो बांसिन गोजोन बावदों आङो नैबे मोनानानैबो बे ओनसोलनि रायजो राजाफोर फरायसाफोर आइजो बिथांमोना जे लेक्सार खोनासंनो जिरायनानै दङ देग्लाय गोबां जायगायाव मिथिं गाबाय गिबि खेबनि थाखाय आं बेबायदि सावगारिखौ नुदों आङो बारा गोलाव खोथा बुङा जोंहा फंबाय नितुल कुमार ब्रह्म दङ
बे गोबां खोथा बुंगोन नोंथांमोननो आङो दाखालि दिल्ली महोत्सवआव आंबो थांदोंमोन हयथ' नोंथांमोननिफ्रायबो सोरबा सोरबा थांदों आं जेला दिल्ली महोत्सवआव थांदोंमोन सानसेखालि सासे गथ'आ बे दिल्लीयावनो आंखौ नुहुरनानै दों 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 होसोबोदों आरो आंनि खाथियाव मोनफैयोब्ला आंखौ खुलुमनानै बुंदों खुलुमबाय सार होननानै औ सारा आंखौ सिनायदों ना होनबाय आंथ' सिनायाखै सार आङो दिल्लीयावनो थायो दिल्लीयाव मा खालामो दिल्लीयाव आं इन्जिनियार फरायो सार नंगौ नामा बेथ' खोब मोजांनि बाथ्रा सार आङो बिजनीनि सानसेखालि नोंथाङा जोंनि स्कुलाव आलासि हिसाबै थांदोंमोन आरो नोंथांनि खोथा बुंनायजों आङो मटिभेट जानानै थुलुंगाखांनानै दिनै इन्जिनियारखौ दिल्लीयाव फरायफैनो हाबाय सार होननानै बुंदोंमोन आं खोब गोजोननाय मोनदों आंनि बुंनायनि थाखायनो बा आंनि बुंनायजोंनो जे नोङो थुलुंगानानै दिनै इन्जिनियार फरायबाय बिनिख्रुइ आंनि थाखाय गोजोनथावसिन बाथ्रा गैया होननानै आं बुंदों दा बेवहायबो नोंथांमोनजों जोंहा आलासि दंबावो आंबो एसे एनै बुंगोन थ' जोंनि बुंनायजोंनो बेवहाय थानाय फरायसाफ्रा बेवहाय थानाय लाइमोनफ्रा माबा मोनसे थुलुंगानानै माबा मोनसे मटिभेट जानानै गाबोननि दिनाव जुदि जोंनि हारिनि जोंनि समाजनि न'खरनि साफा साफा जुदि फुंखा सुबुं जानानै ओंखारबोयोब्ला जोङो थारैनो गोजोननाय मोनगोन दा बेवहाय साजि मेट्रिक पास जानाय दखरानि मादावनो बयनिख्रुइबो साबसिन रिजाल्ट खालामनो हानाय साजि हायार सेकेन्डारि पास जानाय दखरानि मादावनो बयनिख्रुइबो साबसिन रिजाल्ट खालामनाय फरायसाफोरा दङ दा बिनि ओंथियानो जाबाय बे ओनसोलनिफ्राय गेजेर बिजनी ओनसोलनिफ्राय नोंसोरनि समाव नोंसोरनि नैबे फोलेराव डक्टर जानांगौ होनबा नोंसिनिफ्रायनो जानांगोन इन्जिनियार जानांगौ होनबा नोंसोरनिफ्रायनो जानांगोन एसीएस आईपीएस आईएएस अफिसार जानांगौ होनबा नोंसोरनिफ्रायनो जानांगोन जातिनि गेदेर दैदेनगिरि जातिनि गेदेर लिरगिरि जानांगौ होनबा नोंसिनिफ्रायनो जानांगोन मानोना बे दखरानि मादावनो नोंसोरनो बयनिख्रुइबो साबसिन फरायसा नोंसोरनि दिनाव आरो आं बुंगोन नोंसोरनाव साफ्रोमनावबो बेबायदि जानो हानायनि पावारा दङ टेलेन्टआ दङ गोहोआ दङ दा ओंखायनो आं फरायसाफोरखौ बुंगोन गतिके नोंसोरनाव बे टेलेन्टआ दङब्ला बे पावारा दङब्ला दा नोंसिनि टेलेन्टखौ नोंसिनि पावारखौ नोंसिनि गोहो गोरबो सिङाव हाबसोनानै थानाय जि टेलेन्ट जाय टेलेन्टजों नोङो सासे एसीएस अफिसार जानो हायो आईपीएस अफिसार जानो हायो डक्टर जानो हायो इन्जिनियार जानो हायो बे टेलेन्टखौ दा बायजोआव दिहुनना लाबोनांगोन आरो बे टेलेन्टखौ बायजोआव दिहुनना लाबोनो गोनांबा नोंनियाव सेल्फ कनफिडेन्स थानांगोन आत्मविश्वास गावनि सायाव फोथायनाय नों गावखौ बेसेबां फोथायो जे नोङो सासे डक्टर जानो हायो बिनि सायाव सोनारगोन दा आङो बेवहाय थानाय फरायसाफोरखौ बुंगोन बे सेल्फ कनफिडेन्सआ दंना गैया आरो नोंसिनाव थांखि दंना गैया गावनि सायाव फोथायनाय आरो जुदि थांखिया दङब्ला नोंसोरखौ रावबो होबथानो हाया नाथाय थांखिबो गैयाबा आरो गावनि सायाव फोथायनायबो गैयाबा जेबो जानाय नङा दा बेखायनो आं बुंनो माबा मोनसे जानो गोनांबा नों गावनि सायाव फोथायनाय थानांगोन आरो बे फोथायथिखौ लानानै नोङो खामानि मावनांगोन थांखिखौ होसोनांगोन दा बेखायनो आं बुंनो बेवहाय थानाय साफ्रोमबो फरायसा बे टप 10खौल' आं बुङाखै बेवहाय जेसेबां फरायसाफोर दङ बेवहाय जेसेबां बिमानि फिसाफोर दङ बेवहाय जेसेबां बिफानि फिसाफोर दङ बिसोर साफ्रोमबो जि जानो गोसो बेखौनो जानो हायो नों मा जानो बेखौनो जानो हायो आरो जों बिसोरखौ जा खालामनो गोसो बेखौनो खालामनो हायो दा बेखायनो आङो बेवहाय थानाय साफ्रोमबो फरायसाफोरखौ बुंदों दा माबा
मोनसे जानांगौब्ला खिन्थु नोंनियाव थांखि थानो नांगोन थांखि गैयाबालासिनो नोङो जेबो जानो हानाय नङा आरो नोंहा थांखियानो गैयाब्ला नोङो गोसो होनानैबो फरायनाय नङा बाजाराव नोङो मानो थांनो बाजाराव आंहा जेबो लायनांगौआनो गैया बाजाराव थांनांगौनि जेबो गोनांथियानो गैया दा जानो बाजाराव जाय थांदों बे माबा मोनसे गोनांथिखौ लानानै थाङो सोरबा संख्रि लायनो थांदों बानलु लायनो थांदों थाव लायनो थांदों मैगं थाइगं लायनो थांदों थिग बेबायदिनो नोंसो बे लेखा फरायदों मानो फरायदों माबा मोनसे जानो थाखायसो फरायनांगोन मानो फरायदों यस आङो माबा मोनसे जानो थाखाय फरायदों नाथाय सोरनिबा नारसिननायावसो जुदि नोंसोर स्कुलाव थांदोंब्ला सोरनिबा नारसिननायावसो जुदि नोंसोर लेखा फरायदोंब्ला नोंसोर जेबो जानो हानाय नङा दा जोंनि गोबां फरायसाफोरखौ जोंनि गोबां लाइमोनफोरखौनो जों नुयो बायथ'आव लेखा फरायदों बायथ'आव स्कुलाव थांदों बायथ'आव क्लास खालामदों दहाय प्रिन्सिपाला बुंदों एसे सिगाङाव आजिखालि गथ'फ्रा पिरियडसो लायो पिरियडनै लायो बिनि उनाव ब्लड खारलाङो थ' बेजों जेबो जानाय नङा दा ओंखायनो आं बुंनाया माबा मोनसे जानो गोनांब्ला थांखि लानांगोन आरो बे थांखिखौ होसोनो थाखायसो नोङो लेखा फरायनांगोन बा फरायगोन दा बेखायनो बुंदोङो नोंनि गोरबो सिङाव हाबनानै थानाय बे टेलेन्टखौ बायजोआव दिहुननो गोनांबा नोंनि थांखिया गोरा जानांगोन यस आं डक्टर जानो नागिरदों आं डक्टर जानो हायो बे आत्मबिश्वासाबो थानांगोन दा आत्मबिश्वासा दंना गैया सेल्फ कनफिडेन्सआ दंना गैया आंथ' बुंदोङो नोंसोर साफ्रोमबो जि जानो गोसो बेखौनो जानो हायो आरो बे टेलेन्टआ नोंसिनाव दङ दिनैनिफ्राय नोङो सिन्था खालामनो हायो मैया मा सिन्था खालामदों गासिखौबो बावगारजोब मानसिनो सोलायनो 1 मिनिटल' टाइम नांगौ 1 मिनिटनि गेजेराव मानसिया चेन्ज जानो हायो दा आं बेखायनो बुंबाय दिनैनि सिगां मैया नों मा सिन्था खालामदोंमोन मा नेगेटिभ सानस्रि दंमोन नोंनियाव नों गासिखौबो बावगारजोबनानै दिनैनिफ्रायनो सिन्था खालामनो हायो मैया एग्जामाव नों बेसेबां पार्सेन्ट लाखिदों गासिखौबो बावगारजोब थांनाय एनुवेल एग्जामाव आं 10% मोनदोंमोन 20% मोनदोंमोन 30% मोनदोंमोन एबार गासिखौबो बावगारजोब एबार गासिखौबो बावगारजोबनानै जोङो दिनैनिफ्रायनो सिन्था खालामनो हायो आङो सोलायनोसै आं नोङो 1 मिनिटआव चेन्ज जानो हायो मानसिया आं दिनैनिफ्राय सोलायनोसै माबायदि सोलायनाय आं सासे गुड स्टुडेन्ट जानोसै आं सासे मोजां फरायसा जानानै मेट्रिकआव 90% लाखिनोसै फेब्रुवारियाव जासिगोन मेट्रिक फाइनाला 98% लाखिनोसै आरो आं डक्टर जानोसै बे खोथाखौ सिन्था खालामनो हायो आंनि सासे लोगो दंमोन जोंनि गामिनि आंनि न' खाथिनि उन्दै समनिफ्रायनो जों एखे लोगो फरायनाय बे क्लास 6 मालागै इंराजियाव गावनि नामखौ मोजाङै लिरनो रोङामोन आरो ओरैबायदि गोरिबनि फिसामोन बियो ओरैबायदि गोरिब न'खरनि फिसामोन बोसोरसे बियो एलपि स्कुलाव फरायनाय टाइमाव बोसोरसे स्कुल गारनानै लावखार थाहैदों राङापानि होननाय गामियाव लोखि बाजार राङापानियाव मानो खारन बिनिया स्कुलाव फैनो थाखाय ड्रेस गैयामोन ओंखायनो बियो स्कुलखौ बोसोरसे गारनानै लावखार थाहैदों लावखार थानानै आरो फैफिननानै क्लास 5आव एडमिसन लाहैफिनदों जों एखे लोगो 6आव मोनजासिम बियो गावनि नामखौ मोजाङै लिरनो रोङामोन बयनिबो लास्टआव जिरायो जोङो बेखौ एदावबाय थायोमोन खिन्थु ओरैबायदि जाबाय क्लास 6नि जेब्ला एनुवेल एग्जाम होफैबाय एनुवेल एग्जाम लिरखांबाय एनुवेलनि रिजाल्टखौ होबाय अब्ला रिजाल्टआव मा फैबाय बियो रल नाम्बार 1 आङो रल नाम्बार 1 जाबाय थायोमोन दै बे बोसोराव क्लास 7आव आं रल नाम्बार 2 जादों जाय रोंथारामोन बयनिख्रुइबो रोंसिनि दाल बे खिन्थु रल नाम्बार 1 जादों आङो बागदावखांबाय माबोरै जाखो बेलाय अब्ला आं बुंदों बेखौ नोंलाय नखलफोरसो लादोंमोन नामाब्रा होननानै हेक मा नखल लालाबायनो नोंलाय माबोरैथो रल नाम्बार 1 जाखो नोंलाय गावनि नामखौनो लिरनो रोङामोनलै अब्ला बुंबाय बियो आङो थांखि लाबाय होनना मा थांखि
आं पुलिस अफिसार जानो नागिरदों आरो पुलिस अफिसार जानांगौनि थाखाय आङो दासान्दि गोसो होनानै फरायबाय दं बिनिफ्राय आं नुबाय दासान्दि गोसो होना फरायनायावनो बे हरसेनि गेजेरावनो चेन्ज जाबाय आरो दिनै बे सासे पुलिस अफिसार जाबाय क'क्राझाराव थायो बिरफुं मोसाहारि होनना बुङो दा आं बेखायनो बुंनाया मानसिनो सोलायनो 1 मिनिटल' टाइम नांगौ बेखायनो दिनैनिफ्रायनो सोलायनो हायो बेबायदिनो साफ्रोमबो लाइमोन साफ्रोमबो फरायसाफोरखौ आं बुंगोन दिनैनिफ्रायनो नोङो सोलायनो हायो जेबो गिदिर बाथ्रा नङा आरो नोंसोरो जि जानो गोसो बेखौनो जानो हायो डक्टर जानो इन्जिनियार जानो मास्टार जानो प्रफेसर जानो एसएस जानो आईएएस जानो आईपीएस जानो जि जानो गोसो बेखौनो जानो हायो खालि गावनि सायावल' फोथायनायखौ ला आरो बिनि सोलाय जुदि गुबुन माबा माबि सिन्ता खालामोब्ला नोंनि लाइफआ ओंथि गैया